सारि आं बाइक स्टि दाना 11टा साढ़े 11टा समय थांगो बाइक स्टि रगै फाइखा तखन साढ़े 11टा टाइम जरा आना आं बाजारनि फाइमिनि परेगो पार्टीनि बरक बो पार्टी लेबो बा बीजेपी सरकार बीजेपी पार्टी और बीजेपी नि पार्टी नि सेराव आना लामा गासै सामले बाजार जरा नि आना रुमै तिलांगै पार्टी सुरा साइकेल मात्रा आनी साइकेल टाइकेल मोबाइल से नागै पार्टी ऑफिस कांदारा आना माने बुखा तोखा नोनो बाव रंगि तिलांगै बाय बक्स रुङि तिलांग आनी बायबो बक्स चलाई तिलांखा तारपरे पार्टी ऑफिस सैखा बो आना 4 जन आना सलानि रंखा तारपरे इरा लाथाबे बारि रखा लाथा इरा आनी फिकुंजा 3 बार लाठी लाठी चार्ज खलेगा लाठी बे बुजा इरा लाठाबे बुजा आला तारपरे आना इरा सुगजाक गुसी रजाक इरा 4 जन बक 4 जन सुगजाक तारपर आनी फिकुंजा यापनाय लाठी तारपरे बिनि परे हला बो आना सारि रेखा और सोरबा दं नेता आरो नेता दङ असुबिदा दङ पार्टी अफिसरा हाबजाक नालाय तारपरे आना बुनाय ओंख्लाय सुब्रत सरकार राजीव वैद्य नालाय देव सरकार बलाय उप प्रधान बीजेपी नि ओंखाय ताबो नों बावनि बर्तमान एक्शन लानानै मुसो आं बावनि उपद्रा एक्शन लानानै मुसो माने कौ हलाय बा बना केस सु खलाय बा केस दे अब तमनाय बा ग्रेटअप खायजन बा एरस खायजन बागै आं बुना नायो अच्छा बंग एफआईआर खायजाक न एफआईआर पुलिस माने ए समय थानानै पुलिसना एफआईआर ला खायजाक बा एक्शन नाले हनि साजाक सादबो नादिया आं बुना सामिया बनि उपुराव नाय ठीक আছে निनि बुमंखा आरो बुमंखा दनि मन त्रिपुरा निनि नखाय इरा मालमबारि अच्छा